खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै दोन जाहाथे गोदान भिडिअ सिगां नटिफिकेसन मोननाय बायदि। सिमोन साफारि इउएन एकाडेमि फरायसालिआ मैया एसएसएलसि आनजाद होगिरिफोरखौ बिदाय होबाय एबा बरायनानै बिथांमोनखौ बिदाय होयो एसएसएलसि आनजाद होनो थाखाय। इन्डिया आइडलनि सिजन 1 आव देरहासार जानो हानाय मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि अभिजित चौटियानि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। प्रमद बर'आ बुंदों जे गोबाव समनिफ्रायनो क'क्राझार बिसायख'थिनि मुङाव सिगि-सग जाबोदों। एबारहाय मोजाङै खुंफुंनो थाखाय थियारि खालामनाय जाबाय होननानै बुंदों। 28 नं गसाइगाव आरो 29 नं सोनाब क'क्राझार बिधान सभा बियाबाव 628 प्रिसाइडिं अफिसार साखाफारा जाबाय। बारग' मिनिस्टार प्रमिला रानी ब्रह्मनि न'आव मा जादोंमोन गावनि खुगाजों प्रमिला रानीआ फोरमायनानै होदों। रायजो-राजाफोरनि गेजेराव